बे मस्ला मस्लिनि बाथ्राया आलादा बे मा मिन खालामदों जोंहा हाग्रामा महिलारि सारा मस्ला मस्लिनि गेजेरजों किन्तु आं सानो बिथांमोनाबो बर' फिसा हिसाबै अफस खालामनाय नङामोन आरो अफस खालामोबाथ' बियो जोबोद दुखु गोनां बाथ्रा जागौमोन बर' एमएलए जानानै बा बर' फिसा जानानै बर' सासे फिसाखौनो अफस खालामोबा बियो जोबोद दुखु गोनां जागौमोन बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय गुड मर्निं टु अल अफ इउ दिनैहाय लाइभखौ बर' रावावनो बुंनो सानदों मानो होनबा आयदाफारिफ्रा गासिबो बर' माहारिजों सोमोन्दो थानाय नोंथांमोना मिथिगौ मैयासो जोंहा बर' माहारिनि जारिमिनाव आरो उदां भारत हादरनि जारिमिनाव मोनसे जोबोद गोनां हाबाफारि जानानै थांबाय बे हाबाफारियानो जाहैबाय जोंनि बर' माहारिया साथाम बर'नि आगोमा फिसाफ्रा मेम्बार अफ पार्लियामेन्ट जानो हानाय भारत हादर उदांस्रिनि 26 बोसोरनि जारिमिनाव दिनैसिम बे हाबाफारिया जाफेराखैमोन नोंथांमोना बयबो मिथिगौ जोङो 2014 मायथाइयाव जोंनि बर'नि सासेल' नायल' जाल' मेम्बार अफ पार्लियामेन्ट लक सभा बेखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन बर' हान्जानि दैदेनगिरि हिरा सरिरनिया बिथाङा देरहादोंमोन बर' हारिनि हेंथा खालामनानै बर' हारिनि गांनाय उखैनाय जोंनि एसपिरेशन्स ड्रिम्स गासैबो हेंथा खालामनानै 2014 मायथाइयावहाय जोंनि बर'फोरनि सासेल' नायल' जाल' एमपि क'क्राझार लक सभा समस्तिनिफ्राय बिथाङा देरहानानै 10 बोसोर जोंनि बर' माहारिया लक सभायाव एमपि गैजायै जादोंमोन एमपि गैजायै जानानै जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव 2020 मायथाइयाव जे इउपिपिएलनि सरकार फैदोंमोन सरकार फैनायनि उनाव बिथाङा जोबोद नाजाथाबदोंमोन गावनि दैदेनगिरि लोगोफोरखौ लानानै उरखाव गोरा ब्रह्म सार रोनगोरा नार्जारि सार गबिन्द बसुमतारी सार गासैबो मावथिफोरखौ लोगो लानानै बिथांमोना जोंनि लक सभानि एमपिखौ बोरै उद्धार खालामफिननो जे जिनिसखौ जोङो 10 बोसोर सिगां खोमादोंमोन बेखौ जोबोद नाजाथाबदोंमोन नाजायै नाजानानै 2024 मायथाइयाव लक सभानि एमपिखौ जोङो मोनफिननो हादोंमोन प्रमद बर' सारनि दैदेननायावनो आरो 2022 मायथाइयावहाय जोंहा बिथांनि नाजानायावनो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौहाय कनभिन्स खालामनानै आरो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ कनभिन्स खालामनानै 2022 मायथाइयाव 7 साल' एमएलए थासेयावबो जोङो सासे राज्य सभानि एमपि मोननो हादोंमोन आरो दिनै 2026 मायथाइयाव जोङो एगेन 7 जनल' एमएलए थासेयावबो जोंनि प्रमद बर' सारनि नाजानायाव आरो गोबां दैदेनगिरिफोरनि नाजानायावहाय 7 जनल' एमएलए थासेयावबो जोङो आसाम गण परिषद आरो एआइइउडिएफनि मदद लानानै जोङो दिनै 2026 मायथाइयावहाय प्रमद बर' सारखौहाय मेम्बार अफ पार्लियामेन्ट राज्य सभा जों बानायनो हादों दा ससियेल मिडियायाव आङो दाखालिनिफ्रायनो गोबां बाथ्रा सावरायसोलायनाय नुदों गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों आंनो मेसेजबो हरदों आंखौ टेलिफन खालामनानैबो मानसिफ्रा सोंहरदों आरो बुंदों जे राज्य सभानि एमपि मोननाया जोबोद मोजां जाबाय कंग्रेचुलेसन हरदों नाथाय प्रमद बर' सारा थांनो नाङामोन नामा होननाय बायदि मोनसे सोंलु गोबाङानो आंनाव सोंहरदों दा जों हानजानि गेजेराव जों सावरायदों दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोबां लानिजों सावरायदों गोबां खेब सावरायदों गोबां जायगायाव सावरायनानै जों मोनसे थांखियाव फैदों जे जोंहा बिटिआर सुक्तिया 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जादोंमोन बिटिआर सुक्तिनि जाय लिड सिगनेटारि
जाय बिटिआर सुक्तिखौ दैदेनदोंमोन बे बिथाङानो जाहैबाय प्रमद बर'। दा गोबां सुक्तिफ्राव मा जायो बयबो जायफोर सुक्तिनि प्रसेसजों इनभल्भ जादों बिथांमोना मिथियो, जायफोर बिएसि सुक्तिजों जड़ित जादों बिथांमोना मिथियो, जायफोर बिटिसि सुक्तिनि प्रसेसजों जड़ित जादों इनसाइड आउटसाइड बिथांमोना मिथियो, आरो बिटिआर सुक्तिजों जायफोर जड़ित जादों बिथांमोना मिथियो जे माखासे जाहैबाय रिटेन कमिटमेन्ट थायो आरो माखासे आनरिटेन कमिटमेन्टफोर थायो। गासिबो कमिटमेन्टखौहाय सुक्तिनि जे दफा बे दफाफोराव लिरजोबनो हाया आरो सुक्तिखौ मा मा सावरायनायनि गेजेरजों मा मा रादायनि गेजेरजों मा मा थांखि लानानै सुक्तिखौ खालामनाय जायामोन, जायफोर लिड सिगनेटारि जायफोर लिडारशिप होदों बिथांमोनासो मिथियो। दा जिहेतु बिटिआर सुक्तिखौ प्रमद बर' सारानो दैदेननानै गासिबो एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन इउबिपिअ दुलाराय बर' फरायसा आफाद बयखौबो लानानै बे सुक्तिखौ खालामदों। गतिके दिनै बे सुक्तिखौ 100% इमप्लिमेन्टेसननि थाखाय माखासे खामानि जे मावबावनांगौ दं दिल्लीयाव दिसपुराव। दा प्रमद बर' सारा थाङोबासो बे खामानिफोरखौ मावनो हागोन। बिथाङा नखर मन्थ्रिजों मा मा रायलायामोन, बिथाङा प्राइम मिनिस्टारजों मा मा रायलायामोन, मा मा आनरिटेन कमिटमेन्ट बिथांमोना दङमोन, दिनै प्रमद बर' सारासो बेखौ मिथिनो हायो। गतिके दिनै बिथाङा जेब्लानाखि पार्लियामेन्टआव थांगोन दिल्लीनि दरबाराव बिथाङा सौहैगोन, अब्ला दिल्ली दरबाराव थांनानै बे आनरिटेन कमिटमेन्टजों लोगोसे रिटेन कमिटमेन्ट जायफोर दफाफोर दङ बेखौहाय इमप्लिमेन्टेसन खालामनायावहाय बिथाङा हेफाजाब होनो हागोन बा बिथाङा बाहागो लानो हागोन। बिनि थाखायनो जों सानदों, जों साननानै प्रमद बर' बिथाङानो जोंनि थाखाय बेस्ट जागोन होननानै जों बिथांखौ दैथायहरदों। नोंगौ बिथाङा दिनैहाय सोरबा सोरबा बिथांखौहाय बड'लेण्डआव थानानै सानफ्रामबो बड'लेण्डनि जे जेंना जेंगोना बेजों जड़ित जाजानो लुबैदों, बड'लेण्डनि राजखान्थिजों माने दान्दिसेबो एबसेन्ट जायाजासे खामानि मावजानो लुबैदों। नाथाय नोंथांमोना बुजिनांगोन गोबां राजखान्थि हान्जाया दिनै हमना लादो आसामनि कंग्रेसनि जे प्रेसिडेन्ट गौरब गगৈ बिथाङा डिपुटि एलअपि लिडार अफ अपोजिसन आरो बिथाङा दिनै पार्लियामेन्टआव थांबाय थानो गोनां जायो, खिन्थु दिनै फैनानै बिथाङा चिफ मिनिस्टारियेल केन्डिडेट जाफैदों। आरो गोबां बेबायदिनो हान्जानि दैदेनगिरिफ्रा मेम्बार अफ पार्लियामेन्ट, नोंथांमोना मिथिगौ मोनसे समाव कार्बि आंलंनि चिफ जयन्त रंपि साराबो मेम्बार अफ पार्लियामेन्ट जानायजों लोगोसे बिथाङा कार्बि आंलंनि सिएमबो जादोंमोन। गतिके मेम्बार अफ पार्लियामेन्ट जायोबा जे जोंनि जायगानिफ्राय हजों थाहैनांगौ बा सम मोननाय नङा बेबायदि जेबो बाथ्रा गैया। आरो दिल्ली आरो बड'लेण्डनि गेजेराव दिनैहाय इसिबां गोजानबो नङा, 2 घन्टानि गेजेरावनो सौफैयो। गतिके मोनफ्रोमबो समावनो जोंहा प्रमद बर' सारा बड'लेण्ड ओनसोलावनो थानानै बिथाङा जोंनि बर' रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय, बर' रायजो राजाफोरनि सिमां, बर' रायजोफोरनि मोनथाय आरो जिखिनि जौगानायनि हाबाफारि मावनांगौ बिथाङा मावलांबाय थागोन। दिनैहाय बाथ्राया जाहैबाय जों जे 3 मेम्बार अफ पार्लियामेन्ट मोननो हाबाय, जोंहा जयन्त बसुमतारी आदा थाबाय, रोनगोरा नार्जारी आदा थाबाय, लोगोसे दिनै आदा प्रमद बर' बिथांमोना 3बो जोंनि बर' जातीय संग्रामजों गोबां बोसोर 20-30 बोसोर बिथांमोना जड़ित जाबोनानै बर' हारिनि गांनाय उखैनाय, बर' हारिनि मोनथाय जौगानाय, रैखाथि थामोनथा गासिबो बाथ्राखौनो बिथांमोना मिथिजोबो। दा 3जों गोख्रों भाबै दिनै पार्लियामेन्टआव जुदि नांनानै बिथांमोना खामानिफोरखौ मावनानै लाबोनो हायोबा, गिबि एजेन्डायानो जोंहा दिनै बिटिआर सुक्तिनि उनाव बिटिआर सुक्तिनि जेरैबायदि कमिटमेन्ट दङमोन गोबां कमिटमेन्टआनो मावफुंजालांबाय। जेरै जोंहा बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल खालामनायमोन, दिनै बे बिकेडब्लिउएसआबो जानानै थांबाय। बिटिआरनि बायजोआव जायफोर बर'फोर दङ बिथांमोननि राजखान्थियारि मोनथायनि थाखाय बेखौ मावफुंनाय जाहैबाय। लोगोसेयै जोंहा बर' रावखौ अफिसियेल लेंगुवेज खालामनांगौमोन, बेबो जाबाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान फोसावनांगौमोन, बेबो जानानै थांबाय। जोंहा दिल्लीयाव मोनसे बड'फानि स्टेचु गायसननांगौमोन, बेबो जानानै थांबाय। लामा मोनसे बड'फानि मुङै माने बावनांगौमोन, बे लामाखौबो दिनै बावनाय जाबाय। लोगोसेयैहाय जोंहा जे बिटिआर सुक्तिनि दारैहाय 1500 कौटि थाखा जोंनि बिटिआरआव सौफैनांगौमोन, बेबो दिनैहाय गासिबो प्रजेक्टसफ्रानो दिनै सौफैबाय।
रेलवे कच फेक्टरि जानांगौमोन बेबो जोंहा अलरेडि जानानै दंखायो बियो एप्रुभ जानानै दंखायो जोंनि क'क्राझारनिनो बासबारि रेलवे स्टेशनाव बे कच फेक्टरिखौ खालामनाय जासिगोन जोंहा भारत आरो भुटाननि गेजेराव मोनसे रेल लामा गायसननांगौमोन बेबो नैबे 13 मार्चआवनो मानगोनां प्राइम मिनिस्टारा फैनानै क'क्राझारनिफ्राय गेलेफुसिम रेलवे जे प्रजेक्ट बेखौहाय गायसनफैसिगोन दा बेबायदिनो गोबां माखासे कमिटमेन्ट जोंहा दंबावो बेनि गेजेराव 125 एमेन्डमेन्ट 125 एमेन्डमेन्टआ जाहैबाय मोनसे फाउन्डेसन बायदि जोंनि बिटिआर सुक्तिनि एकदम मेइन मोनसे फाउन्डेसन बे जोङो फाउन्डेसनखौहाय गायसनथारनांगोन फाउन्डेसना माब्रै 125 एमेन्डमेन्ट जाग्रोमोना आर्टिकल 280 आ जोंहा एमेन्डमेन्ट जागोन दिनैनि थारिखआव जोबोद दुखु गोनां बाथ्रा जे फाइनान्स कमिसननि दारै सेन्ट्रेल फाइनान्स कमिसन आरो स्टेट फाइनान्स कमिसननि दारैहाय जोंनि रां बावजाखौ राननाय जायो नाथाय बे फाइनान्स कमिसनावहाय अट'नमास काउन्सिलफोरनि बाजेटफोरखौ सावरायनायानो जाया दे आर नट मेन्डेटेड टु डिसकास दे आर नट साप'ज टु डिसकास अबाउट दि बाजेट्स अफ दि अट'नमास काउन्सिल्स स्पेशली दि 6th शेड्यूल अट'नमास काउन्सिल्स बेखायनो दिनै जेब्लानाखि आर्टिकल 280 आ एमेन्डमेन्ट जागोन आरो बेयावहाय सोदांनायनि गेजेरजों 6th शेड्यूल अट'नमास काउन्सिलफोरखौबो स्टेट फाइनान्स कमिसननि दारैहाय बाजेट हमनायनि बाथ्रा जागोन सेन्ट्रेल फाइनान्स कमिसननि दारैहाय बाजेट हमनायनि बाथ्रा जागोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय 6th शेड्यूल अट'नमास काउन्सिलफोराव डाइरेक्ट फाइनान्सिंनि बाथ्राया फैगोन अब्ला बे डाइरेक्ट फाइनान्सिंनि गेजेरजोंहाय नोंथांमोना मिथिगौ आं बारे बारे बुंबाय थादों जोंनि काउन्सिलनि बाजेटआ जोबोद खम बे बाजेटजों काउन्सिलखौ सालायनो हानांगौ जिखुनु पार्टियानो थायामोन बे बिपिएफआनो दाजाथों मानो आरो इउपिपिएलआनो दाजाथों मानो बे बाजेटआ जोबोद खम जोङो जोबोद नांनायनि गेजेरजों थांनाय बोसोराव जों एसे बारायनानै 1100 crore जों लाबोनो हादोंमोन नङाबाथ' बे बाजेटआ 750 crore 800 crore बेबायदिल' जायो जेब्लानो जों सावरायो स्टेट गभर्नमेन्टजों स्टेट गभर्नमेन्टआ मा बुङो नोंथांमोननि सालारिखौ जोंनो हरो होननानै दा बे सालारियावहाय प्राय 2500 crore जोंना थाङो जेसेबां बिटिआरनि जोंनि इमप्लयिसफोर दङ मास्टारफोरनिफ्राय लानानै जोंनि पियन केरानि अफिसार जेसेबां सालारि दं बोसोराव जोंहा प्राय 2500 crore थाङो होमबा जों 1100 crore प्लास खालामोबा 3500 crore जों मोनो नाथाय आसामनि बाजेटआ जाहैबाय 2,40,000 crore 2,40,000 crore पपुलेशन रेशियो जों जुदि रांखौ मोननांगौ जायोबा होमबा जोङो 12% बा 13% जुदि जोंनि पपुलेशना बिटिआरनि पपुलेशना जायोबा जोङो प्राय 30,000 crore मोनो होमबा जोङो बेसेबां डिफिसिट जाखो प्राय 27,000 crore जोंहा डिफिसिटआव जोङो फैसाखौ मोनगासिनो दङ गतिके दिनै जुदि 30,000 crore मोनोबा जोंनि मोनबा जे सिभिल डिस्ट्रिक्ट दङ बाक्सा तामुलपुर माने उदालगुरि क'क्राझार चिरां गासै मोनबा डिस्ट्रिक्ट जे दङ बे मोनबा डिस्ट्रिक्टनि जौगानायनि खामानिखौ जोङो गोख्रैयै मावनो हागोन 30,000 crore मोनोबा जोङो गोबां जौगानाय जोङो मावनो हागोन बिनि थाखायनो नैबे 125 एमेन्डमेन्ट अफ आर्टिकल 280 बियो जोबोद इम्पर्टेन्ट जानानै फैदों आर्टिकल 280 जों लोगोसे जेब्लानाखि सेन्ट्रेल डाइरेक्ट फाइनान्सिंनि बाथ्रा फैगोन आर्टिकल 275 आ मा जिनिस आर्टिकल 275 आ जाहैबाय ट्राइबेल एरिया डेभेलपमेन्टनि थाखाय बियो स्पेशल फान्ड सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि दा बे ट्राइबेल एरिया डेभेलपमेन्ट फान्ड जे दङ आर्टिकल 275 आव बेखौ बियो ट्राइबेल काउन्सिलफ्रा मोनसेबो मोना बिसोरो थाइसेबो मोना बे आर्टिकल 275 नि फैसाया जाहैबाय जोंनाव आसामाव फैनानै WPT डिपार्टमेन्टआव हाबफैयो WPT डिपार्टमेन्टआव जेब्ला हाबो बिथांमोना मायाव बाहायो जों जेबो मिथिया गतिके बे जिनिसा जिहेतु स्पेशली ट्राइबेल एरिया डेभेलपमेन्टनि फान्ड आर्टिकल 275 आ बेसेबां माने देग्लायथ' 14,000 crore बे जिनिसा दङ 14,000 crore जोङो गैयाबाबो 500 crore बाबो जुदि मोनबोयोब्ला आरो बे बाजेटआ जेब्लानो बांलांबाय थागोन अब्लानो जोङो बेनिफ्राय जे शेयार मोननांगौ बे शेयारखौ जोङो मोननांगौ आरो जोंना जाहैबाय डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल नङा जोंना जाहैबाय टेरिटरियेल काउन्सिल दिनै कार्बि आंलंआ दिमा हासावआ खासि बा जयन्तिया बा लाइ मारा बेफोर जाहैबाय डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल आरो बेफोराव पपुलेशना जोबोद खम जायो बेयाव 4 लाख 5 लाख 3 लाख 2 लाख बेबायदिल' पपुलेशन थायो खिन्थु जोंनि बिटिआरनि काउन्सिला जाबाय प्राय 2011 सेन्सास मथे जोङो 3.5 मिलियन माने 35 लाख मानसि
आरो दा 2011 निफ्राय 2026 सिम पपुलेसना हयथ' गोबां बांबाय बेयावहाय फ्राय 40 लाखसो मानसि दंसै बे 40 लाख मानसिनि थाखाय जोंनि आर्टिकल 275 नि जे बाजेट ट्राइबेल एरिया डेभेलपमेन्टनि जे फान्ड बेखौबो जोङो बांसिनै मोननांगौ अट'नमास काउन्सिल डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिला जुदि 500 crore मोनोबा जों बेहाय एटलिस्ट 1000 crore मोननांगौ दा बियो अनलि वेन माने आर्टिकल 280 आ एमेन्डमेन्ट जागोन आरो अट'नमास काउन्सिलफोरखौ 125 एमेन्डमेन्टआ जेब्लानो जागोन बेवहाय मोनसे जिनिसबो बेवहाय ड्राफ्टआव सोनानै दोनदों जोङो जे बड'लेण्डनि जे समस्तिफोर बे समस्तिया जाबाय 40टा समस्ति 40टा समस्तिनिफ्राय बेखौ 60टा समस्ति 60 कन्स्टिटुवेन्सिस बानायनांगौ जोंनाव सनितपुर बिश्वनाथनि बर' रायजो राजाफ्रा दिनै बेयाव हाबफैदोंसो हय बिथांमोनखौ दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टजोंहाय सोसननानै दोननाय जाबाय आप टु गहपुरसिम सोनानै दोननाय जाबाय माखासे गामिफोर सोसनबावनांगौ दङ बे गामिफोरखौबो सोसनजोबनानै जोङो बै सनितपुर बिश्वनाथथिंजाय कन्स्टिटुवेन्सिस बानायहैनानै जेसेबां कन्स्टिटुवेन्सिस बेजों जायो जुदि 20टा कन्स्टिटुवेन्सिसथ' बेजों जानाय नङा जा कयेकटा कन्स्टिटुवेन्सिस बेजों जायो माखासेखौ जों आरोबाव ओरैहाय जों राननानै जों कन्स्टिटुवेन्सिसफोर बानायनांगौ नङाब्ला मा जागोन माखासे कन्स्टिटुवेन्सिसाव मात्र 45,000 भटार्सफोर दङ बबेबा कन्स्टिटुवेन्सनाव मोर देन 1 लाख जोंहा भटार्सफोर दङ हमना लादो दिनै बागानपारा कन्स्टिटुवेन्सियाव मोर देन 1 लाख माने भटार्सफोर दङ वेरिस नोङो जमदुवाराव नायोबा फ्राय 45-46,000ल' बेवहाय भट दङ जोंहा निसिमायाव नायोबा 42,000 43,000 बेबायदिल' भटार्सफोर दङ ओंखायनो जे कन्स्टिटुवेन्सिसफ्रा जोबोद गिदिर बे कन्स्टिटुवेन्सिसफोरखौ आगोल माने डिलिमिटेसन खालामनानै जोंनि कन्स्टिटुवेन्सिसखौ बांहोनानै जोंहा जे मोनसे इयुन सिमां दङ बे इयुन सिमांनि फाउन्डेसनखौ जोङो गोख्रों खालामनांगौ मोनसे जे सिमां गैबावा होनबा जोंहा बर'फोरहा दा बे सिमांखौ जोङो बावनानै थांनो नाङा आरो आंथ' सानो जोंनि जोलैयाव जोंनि जेनेरेसनाव जे जोङो जे बड'लेण्ड आन्दलननि बा बर'फोरनि सोमावसारनायनि जोङो थामथि बा ब्रैथि जेनेरेसन बे थामथि ब्रैथि जेनेरेसना दिनै जुदि बेखिनि फाउन्डेसनखौ खालामनानै गालांनानै हायोब्ला जोंनि जे इयुननि सिमां दं बे इयुननि सिमाङा जाफुंगोन आरो बावहाय खुनु माने पलिटिकेल बुस्थु लानो नाङा बाव BPF UPPL बेबायदि जों लानो नाङा आरो आंथ' सानो जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनाव हमना लादो 5 बोसोर UPPL आ सालायबाय 2020 निफ्राय 25 सिम दिनैहाय अगेन BPF आ फैदों 2025 निफ्राय 2030 सिम जोङो जेब्लानो जोङो पावार रटेसन जायोबा जोङो मोननै हान्जानि गेजेरावनो बे जिनिसा थाबाय थानाया मोजां नङाबा जेब्लानो बेवहाय जोंहा माहारियारि हान्जाफ्रा बाव हाबगोन माहारियारि हान्जाफ्रा हाबग्रोमोना मा जागोन थांखिफ्रा क'क्राझाराव जानाय नङा थांखिया दिसपुरावबो जानाय नङा थांखिया दिल्लीयावसो जागोन गतिके बेफोर बाथ्राफोरखौ सानजोबनानै नोंथांमोना जायफ्रा सानदों दिनैहाय जे प्रमद बर' सारखौहाय मानो मेम्बार अफ पार्लियामेन्ट बानायनाय जाखो बे जिनिसनि सिन्थाखौ नोंथांमोना एसे साननानै नाय जे बिथाङानो जिहेतु बिटिआर सुक्तिनि लिडारशिपखौ होदों बिथाङा इनसाइड आउटसाइड गासिबो मिथिजोबो बिथाङानो दिल्लीयाव थांनानै लिडारशिप हैनांगौ बड'लेण्डनि लिडारशिपखौ दिल्लीयाव हैनांगौ बिदि नङा जे दिल्लीयाव थांनानै बड'लेण्डखौ बावहैनांगौ बा बावनायनि बाथ्राबो बिथाङा गैया उन्दैनिफ्रायनो बिथाङा जातीय संग्रामजों जड़ित जाबोदों जोबोद मोनसे गरिब न'खरनिफ्राय फैनानैबाबो बिथाङा गावनि थांनानै थानायनि राहा साख्रि बाख्रि बेफोरखौ नागिराबालायनो बर' जातीय संग्रामजों बिथाङा जड़ित जाबोदों बिथाङा जोबोद खस्थ' खालामबोदों आं नुदों 20-25 बोसोर जाबाय आं बिथांजों थाफाबोनाया आं बिथांखौ नुदों जे बिथाङा जोबोद कमिटमेन्ट दङ दिनैहाय राजनितिक खारनाव गोबां बाथ्रा बुंदोंब्लाबो बिथाङा सासे भिजनारि मानसि इयुननि बाथ्राखौ बिथाङा सानहरनो हादों जों साननांगोन बर'फ्रा दिनै जोङो 21st सेन्चुरियाव थांनानै थागासिनो दङ 21st सेन्चुरिनि एजेन्डाखौ हमना ला जुदि गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ 21st सेन्चुरिनि बर'फोरनि एजेन्डाखौ दानानै होलांदोंबा जे हा हुनि रैखाथि जोंनि राजखान्थियारि रिजार्भेसन साख्रि बाख्रिनि रिजार्भेसन फरायनायनि रिजार्भेसन आरो राव थुनलाइनि जे जोंहा एजेन्डा बेफोरखौ जुदि गुरुदेव कालिचरननि मुभमेन्टनिफ्राय आरम्भ खालामोबा जोङो 21st सेन्चुरिखौ बेजोंनो हयथ' बारलांनो हानो हासिगौ बड'फानि एजेन्डा गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि एजेन्डा बेफोर गासैखौ लानानै जों 21st सेन्चुरिखौ हयथ' बारलांनो हागौ खिन्थु जोङो दिनैहाय 22nd सेन्चुरिनि थाखाय थामथिम जानांगौनि मोनसे सम फैबाय थागथियारि जानांगौनि सम फैबाय जोङो 22nd सेन्चुरियाव बर'फ्रा माबायदि थांनानै थानो लुबैदों दिनै बे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जुगाव जेराव मानसिफ्रा मंगल ग्रहआव हा बाहैनायनि प्रिपेरेसन जागासिनो दं दिनै मानसिफ्रा अख्राङाव
माने स्पेस माने टेक्न'लजिनि गेजेरजों गोबां दावखोबाय गतिके बेफोरबायदिनि समाव जोङो मोनसे गोदोसोनाय ट्राइबेल माहारि हिसाबै मोनसे डाउन ट्रडेन इन्डिजिनियास कमिउनिटि हिसाबै जोङो 22nd सेन्चुरियाव जोंनि माहारियारि एजेन्डाफ्रा मा जागोन आं हारसिङै थांनानै थानो हागौ नोंथाङा हारसिङै थांनानै थानो हागौ खिन्थु जों हारि हिसाबै जों माबोरै थांनानै थानो लुबैदों बेफोरनि प्रिपेरेसनखौ खालामनायनि सम फैबाय आरो दिनै फिसा मोनसे हमना लादो जोंनि बिटिआर बायदि मोनसे काउन्सिलखौ लानानै सिलाय बिलाय खालामनाय दावराव दावसि खालामनाय बेफोर जिनिसखौ माने दोनथ'नानै जोङो गोलावनि मोनसे सिमां जिहेतु बयबो संग्रामजों फैदों दिनै हाग्रामा महिलारि साराबो संग्रामजों फैदों बिथाङाबो मोनसे संग्रामि जिबन बा संग्रामि सत्ता बिथांहाबो दङ प्रमद बर' सारहाबो दिनै संग्रामजों फैनाय बेहाबो संग्रामि सत्ता मोनसे दङ उरखाव गोरा ब्रह्म साराबो दिनै गोबां 93 नि एकर्ड 2003 नि एकर्ड आरो 2020 नि एकर्ड बिथाङा बाहागो लाबोनो मोनबाय रोनगोरा नार्जारि साराबो दिनै 93 नि एकर्डनिफ्राय लानानै दिनैसिम जेसेबां एकर्ड जादों बिथाङा सामिल दंबोजोबोमोन जोंहा जयन्त बसुमतारी आदायाबो बेफोराव सामिल दंबोजोबोमोन गबिन्द बसुमतारी आदायाबो दिनै गोबाव सम 34 इयार्स बिथाङाबो मोनसे सशस्त्र संग्रामनि गेजेरजों फैनानै बर' हारिखौ सिबिबोदों गतिके जोंनि दैदेनगिरिफ्रा जों गासिबो ज' जानानै जोङो संग्रामनि गेजेरजों नैबे थाखोसिम बर' माहारिखौ लानानै फैबाय दा नैबे थाखोनिफ्राय गोजौसिन थाखोआव लांबावनांगौआबो बिथांमोननि बिबान जों साफ्रोमनिबो बिबान गतिके दिनै नोंथांमोना बयबो जोबोद गोग्गानानै जों बुंनांगौ जे जोंहा बर' माहारिनि गेजेराव जोंनि भारत हादरनि उदांस्रिनि जारिमिनाव 3 मेम्बार अफ पार्लियामेन्ट जों मोनफेराखैमोन दिनै जों 3 मेम्बार अफ पार्लियामेन्ट मोनदों जोबोद बियो गोग्गाथाव बाथ्रा बेखौ बयबो जों बाख्नायनांगौ बेखौ जों बयबो बरायनांगौ आरो जोङो बे 3 मेम्बार अफ पार्लियामेन्टनि गेजेरजों दिल्ली दरबाराव दिल्ली सरकारनिफ्राय जोंहा मा आदाय खालामनांगौ दं बर' माहारिया नैबे समावनो जों बेफोरखौ आदाय खालामनानै लाजोबनांगौ होननानै आं सानो आरो आं खावलायनो लुबैदों नोंथांमोना जाहाथे बयबो जोंनि 3 जे मेम्बार अफ पार्लियामेन्ट दङ गोदानै जे सायख'जानाय मेम्बार अफ पार्लियामेन्ट आदा प्रमद बर' बिथांखौबो नोंथांमोना आशीर्बाद होनांगौ बयबो बिथांमोनजों सावरायनांगौ सावरायनानै जोंहा मा माहारियारि एजेन्डाफोर दं बेखौ दिल्ली दरबाराव लांनानै बेखौ हजोंनिफ्राय जेरैखि जाया माने आदाय खालामनानै लाबोनांगौनि दैदेननायखौ बिथां 3 एमपि मोनानो लानांगौ आरो मेइनलि प्रमद बर' सारा बे लिडारशिपखौ लानांगौ होननानै आं फोथायो जोबथारनायाव नोंथांमोनखौ बयनोबो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय आरो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनो लुबैदों जोंनि एजिपिनि दैदेनगिरिफोरखौ एआइइउडिएफनि दैदेनगिरिफोरखौ जों बायदि मोनसे फिसा ट्राइबेल माहारिनि सासे माने सुबुंखौ बिथांमोना नमिनेशननि पेपाराव सिगनेचार होनानै नमिनेशन पेपारखौ साबमिट खालामनायनि जे मोनसे प्रसेस बिथांमोना खालामनानै होदों हेफाजाब होना होदों बेनि थाखायनो एजिपि आरो एआइइउडिएफनि दैदेनगिरिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय लोगोसेयै जोंनि इन्डियान नेशनेल कंग्रेस आरो भारतीय जनता पार्टी बिथांमोनाबो जोंनि केन्डिडेटखौ जे बिथांमोना अपोज खालामाखै बे अपोज खालामैनि थाखाय जोबोद बिथांमोननिसिम बाख्नाय हरनाय थाबाय लोगोसेयै बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिथांमोनाबो हयथ' भट जायोब्ला अपोज खालामनाय नङामोन बे मस्ला मस्लिनि बाथ्राया आलादा बे मा मिन खालामदों जोंहा हाग्रामा महिलारि सारा मस्ला मस्लिनि गेजेरजों खिन्थु आं सानो बिथांमोनाबो बर' फिसा हिसाबै अपोज खालामनाय नङामोन आरो अपोज खालामोबाथ' बियो जोबोद दुखु गोनां बाथ्रा जागौमोन बर' एमएलए जानानै बा बर' फिसा जानानै बर' सासे फिसाखौनो अपोज खालामोबा बियो जोबोद दुखु गोनां जागौमोन आरो बिथांमोना नमिनेशन पेपाराव साइन होबावनायमोनब्ला आरो साबसिन जाबावगौमोन जों लुबैदोंमोन जों खावलायदोंमोन जे जोंनि नमिनेशन पेपाराव सिगनेचार होनांगौ होननानै खिन्थु बिथांमोना बेस्थ' दङमोन इलेक्शननि टाइम हयथ' बेस्थ' बिथांमोना जादों बेनि थाखायनो हयथ' नमिनेशन पेपाराव साइन खालामहैनो हायाखिसै दा इलेक्शन जानायमोनब्ला जोङो बिथांमोननि मददखौबो हास्थायगौमोन खिन्थु दा जानानै थांबाय जिहेतु इलेक्शना जायाखिसै आनकन्टेस्ट देरहालांबाय बेखायनो बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनिबो दैदेनगिरि हाग्रामा महिलारि सारनिसिम आरो 3 एमएलए आदा रबिराम नार्जारि आरो सरन बर' बिथां आरो दुर्गा दास बिथांनिसिमबो 3निसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय गोजोन्थों।